लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों जे नोंथाङा जुदि गोदान इउटिउबारब्ला नोंथाङा सिगाङाव साबस्क्राइबार इसेबां बुरजा मोना आरो बिनि थाखाय नोंथांनाव खम साबस्क्राइबार थानायनि थाखाय गुबुना साबस्क्राइब खालामनो नागिरा। बिनि थाखाय जोङो साबस्क्राइबखौ हाइड खालामनांगौ, साबस्क्राइबारखौ हाइड खालामनांगौ। माने नोंथांनाव जेसेबां साबस्क्राइबार जादों बेखौ गुबुना नुवा, नोंल' नुगोन। साबस्क्राइबारखौ हाइड खालामनायनि गोबां फायदा दङ। फायदाया बेनो जे नोंथाङा जुदि हाइड खालामालासिनो दोनोब्ला नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो नागिरा। बिनि थाखाय नोंथाङा साबस्क्राइबारखौ हाइड खालामनानै दोननांगौ। अब्ला नोंथाङा लासै लासैनो गोबां साबस्क्राइबार मोनलांनायनि चान्स दङ। बिनि थाखायनो आं नोंथांनो खिन्थागोन दिनै साबस्क्राइबारखौ बोरै हाइड खालामो। नोंथाङा बे चेनेलाव गोदान फैबायब्ला आंनि चेनेलखौ भिजिट खालामदोंबा फार्स्ट टाइम, अब्ला नोंथाङा बे चेनेलाव गोबां माखासे इउटिउबनि सोमोन्दै नलेज मोननो हागोन। आरो नोंथाङा जुदि बिनिफ्राय आरो बांसिन नलेज थानाय गुबुन गुबुन भिडिअनि नलेज लानो लुगैदोंब्ला आंनि बे चेनेल होखानायनि गाहायाव माइकेल बिटिवाइ टेक हिन्दी चेनेल दङ। नोंथाङा बेयाव थांनानै भिजिट खालामनानै भिडिअफोरखौ नायनो हागोन। अब्ला आं नोंथांनो खिन्थागोन जे माब्रै साबस्क्राइबारखौ हाइड खालामो। बयनिख्रुइ सिगां नोंथाङा क्रम ब्राउजार गावनि मबाइलजों स्क्रिन रेकर्डआव नुलांबाय थागोन। आङो स्क्रिन रेकर्ड खालामनानै दा बे क्रम ब्राउजारावनो नोंथांनो देखायनो नागिरदों। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्टसिम नायगोन होननानै आं आसा खालामो। अब्ला दानिया आं खिन्थागोन जे साबस्क्राइबारखौ बोरै हाइड खालामो। क्रम ब्राउजारखौ आं बेहाय अपेन खालामबाय। अपेन खालामखांनायनि उनाव बेयाव आङो गावनि चेनेलनि इमेल आइडिजों लगइन खालामखाबाय। बिनिफ्राय आङो इउटिउबाव क्लिक खालामगोन। इउटिउबाव डाइरेक्ट इउटिउब गैयाबा नोंथाङा सार्च खालामनानै इउटिउबाव फैनांगोन। बिनि उनाव नोंथाङा नैबे थ्रि डटआव थुनानै, गोजौनि होखानाय थ्रि डटआव थुनानै डेस्कटप साइटखौ अन खालामनांगोन। बेहाय अन खालामनाय दंखायो। अब्ला आं फिरसे बे लग'आव क्लिक खालामगोन। लग'आव क्लिक खालामखांनायनि उनाव आङो इउटिउब स्टुडिअ क्लिक खालामफिनसै। बेहाय क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव मोनसे इन्टारफेस फैगोन, नोंथाङा नायनो हागोन। अब्ला बेबायदि इन्टारफेस फैबाय। बिनि उनाव नोंथाङा बयनिख्रुइ गाहायाव सेटिंनि आइकन दङ। बे सेटिंनि आइकनाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय क्लिक खालामबाय आं। अब्ला बेहाय क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैबाय। दाना सिगाङाव दं जेनेरेल, सेकेन्डआव दं चेनेल। चेनेलाव क्लिक खालामनांगोन। बेहाय आं क्लिक खालामबाय चेनेलाव। बिनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैबाय। अब्ला बेयाव फार्स्टआव दङ बेसिक इनफ', सेकेन्डआव दङ एडभान्स सेटिं। अब्ला सेकेन्ड एडभान्स सेटिंआव क्लिक खालामनांगोन। बेहाय क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव स्क्रल आप खालामनानै गाहायाव फैनांगोन। गाहायाव फैनायनि उनाव नोंथाङा नायगोन जे साबस्क्राइबार काउन्ट। बे साबस्क्राइबार काउन्टआव आङो टिक मार्क होनानै दोनदों, जायखौ आङो साबस्क्राइबारखौ हाइड खालामाखै। अब्ला बे आंनि साबस्क्राइबारा साबैसे दङ गासैबो गुबुना नुजोबगोन। बिनि थाखाय आङो नुहैयै खालामनांगौब्ला आङो बे साबस्क्राइबार काउन्टखौ टिक मार्क दंना, बेखौ आङो आनहाइड खालामनांगोन, बेखौ आनटिक खालामनांगोन। अब्ला आंनि चेनेलनि साबस्क्राइबारा हाइड जाबाय। बेयाव नोंथाङा टिक मार्क दोनोब्ला साबस्क्राइबारा हाइड जानाय नङा। बिनिखायनो आङो बे टिक मार्कखौ बिनिफ्राय बोखारगोन। अब्ला बेयाव टिक मार्क गैया, बे लांदां जाबाय। अब्ला बेयाव साबस्क्राइबारा आंना हाइड जाबाय। बिनि उनाव नैबेयाव सेभनि माबा दङ, अपसन दङ। बे सेभखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय सेभ जाबाय। सेभ जानाय लोगो लोगो बियो आंनि साबस्क्राइबारा बेसेबां दंमोन, आंनि साबस्क्राइबारखौ रावबो नुवा, आंल' नुगोन। बिनि थाखाय नोंथाङा साबस्क्राइबारखौ हाइड खालामनांगौ। आरो आं बुंखाबाय साबस्क्राइबार हाइड खालामबा मा फायदा जायो। अब्ला नोंथाङा मिन्थिबाय जे साबस्क्राइबारखौ बोरै हाइड खालामो। बे भिडिअआव आं बेखौनो फोरमायनो सानदों जे साबस्क्राइबारा बोरै हाइड खालामो आरो माबोरैहाय नोंथाङा गोबां साबस्क्राइबार मोनगोन लासै लासैनो। अब्ला नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिन्थिबाय। अब्ला भिडिअआ बेखिनियावनो। आरो गोदान मोनसे बेलेग आङो बे इउटिउबनिनो भिडिअ लाना फैबाय थागोन। नोंथाङा जुदि बेफोरबायदि भिडिअनि लाबखौ लानो लुगैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नोंथाङा बेलनि अल नटिफिकेसनखौबो अन खालामनानै लादो। अब्ला बे भिडिअआ दिनै बेखिनियावनो जोब्बाय। गोजोन्थों।